गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं भिडिअखौ खालामनो गोसो गैयामोन बा माखासे बाथ्राखौ बुंनो गोसो गैयामोन। नैबे बाथ्राखौसो बुंनो लुबैदों बे प्रकाश बखानिसिम। प्रकाशआ एनडिबिनि बारै बा नैबे फाग्ला जानायनि प्रानजित बसुमतारी ना बिफागुन बिथांखौ बियो लोगो मोनाखै, ओमफ्राय बिनि बिदाजोंबो सावरायनो मोनाखै। ओरैनो नोंथाङा जुदि बिनि न'खरनि मानसिजों सावरायनोबा फन नाम्बार आंनाव दं, आं बिनि फन नाम्बार आंनाव दं आरोखि। आंनि फन नाम्बारखौ नोंनो होआ आरो नोंनि फन नाम्बारखौ आंनो दरकार गैया। नों आंनि एफाराब गोनांथि मानसि गैया नोंहा, नों आंनि थाखाय आरो नों आंनि थाखाय इम्पर्टेन्ट मानसिबो नङा। इम्पर्टेन्ट नोंनि दिनै लास्ट आरो दिनै जोबथा नोंनि सायाव आं भिडिअ खालामनांगौआ आरो खालामनांगौबो दरकार गैया होननानै आं सानो। नोंथाङा सासे इउपिपिएलनि सोद्रोमा, आंहा बुंनांगौ जेबो गैया। बिपिएफनि नोंहा सासे सोद्रोमा, आंहा बुंनांगौ जेबो गैया। नोंथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदों बिपिएफ आरो इउपिपिएल, नों सासे बुरबक। आं सिदा बुंगोन नों बुरबक। मानो दिनै दे बे सासे फागुन बिनि बाथ्राखौ नोंथाङा लानानै बुंदों। नोंथांमोननि सरकार थानायाव दिनै बियो फाग्ला जादों, मिथिबाय बुरबक। नोंथांमोननि थानाय सरकाराव बियो फाग्ला जादों। मानो आं बुंनाया बेखौ बुङाखै जे बै समाव बिपिएफ थानायावनो बिपिएफनि थानाय समाव हमजादों बुजादों फाग्ला जादों, आं बेखौ बुंनो थाङाखै। बे समाव जों मोनथियाखैमोन बुरबक प्रकाश। दिनैनि दिनाव बिथां गबिन्द बसुमतारी, नों गबिन्दनि बसुमतारी बेकग्राउन्डखौ नों मिथिया। नों बिनि खिनो थांनायाव दै लुना हैनायखौ नों मिथिया। बिनि बिसिनाखौ नों फोसाबना होनो मोनफेराखै बुरबक प्रकाश। नों जेबो मोनाखै, आं मोनदों। सेकेन्ड बेटेलियनाव एनसि केम्पआव बियो थादोंमोन हिसाबै आंहा बुंनो हानाय अधिकार दं, मिथिबाय। आं अधिकार दं, खारन बिनि थैनाय थांनाय सिकिउरिटिया आंनि आखायावमोन बै समाव। जाय हक बाथ्राफ्रा नैबे जोंनि नैबे फागुन प्रानजित बसुमतारी बिनि बाथ्रायावसो ओंखारदों नालाय। दा बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय, जेब्ला हमजादों बे समाव बिपिएफ सरकार दङ, थिगैनो दं, थिगै आसे। आं बे समाव रावबो जेबो मिथिया बेखौ। बे मा जादों मा जायाखै जों बेखौ मिथिरोङा, खबर गैया। खारन बे आफादावनो दङ, हमजादों गदों फैदों आरो आफादाव खामानि मावफिनदों। खामानि मावखांनानै दिनैहाय डिसबेन्ड जाबाय बुरबक प्रकाश। बिनि उनावहाय सोर सरकार दं दिनैनि बे खुंथायाव थानाय? आं गासैबो इउपिपिएलखौ होनाखै दे, गाज्रि मोननानै लाबबो गैया आरो नायनो बादोंबा दानायखा। प्रकाश बुरबकआ बियो मिथियाखै नोंथांनि सरकार थानायाव नोंनि बे प्रमद बर'आ दिनै मा होनदोंमोन बेफोर बाथ्राखौ एसे गोसोखां। बेफोर खामानिया जाफुंजोबदोंना प्रकाश? एनडिबिनि प्रब्लेमखौ फोजोबना होदों ना मा बुरबक? आङो सिदा सिदि बुंदों दै। आं नोंनाव थांनो, नोंलाय सोर? नोंलाय बेसे गिदिर एमएलए, नोंलाय बेसे गिदिर एमसिएलए, नोंनोलाय आंलाय मानो थांनो? नोंबो आं बायदि साधारन मानसिसो। आंनि सेक्रिफाइस खालामनायखौनो सिन्था खालाम। नों दिनै गुबुन खोथाखौ बुंनो नाङा। आंनि खोथाखौ दा बुं नोङो। गबिन्द बसुमतारी आरो लरेन्स इस्लारि सारमोननि सेक्रिफाइस खालामनायखौ नों नाय, बिनि उनाव बुं बाथ्राखौ। नों बेफोरबायदि सेक्रिफाइस खालामदोंमोन ना मालाबा नोङो ओंखाम उखै हाबनानै थादोंना? मालाबा नोङो थालिर फस्ला जाफेरनाय गोसोआव दङ ना गोथां प्रकाश? मालाबा नों गावजानाय रेकर्ड दङ ना? मालाबा होसो गावजानाय रेकर्ड दङ ना नोङो प्रकाश बुरबक? मालाबा नोङो थब्ला बिखुङाव नोङो 24 घन्टा बानांनाय 5 केजि एकेखौ बानाय, ओमफ्राय गुलि 300टा बिखायाव बानानै थाबाय थानाय, नों बेफोरखौ मालाबा गोसोआव दङ ना? सोरनि थाखाय थाबायनांदों? दिनै बे सासे सुबुङा दिनै फाग्ला जादों, मानि थाखाय जादों नों बेखौ सानाखै नामा? आं दिनै नोंखौ लास्ट खोथा बुंगोन। खोथाफोरखौ आफादनि खोथाखौ बुङोब्ला एनडिबिनि न'आव सोद्रोमानाव हाबै थां। गासिबो एनडिबि जायफ्रा मुंख्लं जादों आरो ओमफ्राय जाय एनडिबिफ्रा दिनैहाय मा जानानै बेंगुरा जानानै दं, जायफ्रा दिनैहाय ओंखाम बोथि खबसेनि थाखाय दिनै फाग्ला बायदि जानानै दङ, बेफोरनि न'खराव बिमा बिफानाव नोङो हाबै आरो ओमफ्राय एनडिबिनि नामाव जायफ्रा बुजानाय, जायफ्रा दिनै बेंगुरा जानानै थानाय, बेफोरनि न'खराव हाबै बुरबक। आं नोंखौ सिदा सिदा बुंदों, बुरबकबो होनबावदों, मिथिबाय? मानो थाखाय होनदों? नोंथाङा दिनै एनडिबिनि सोद्रोमानि न'खराव मालाबा हाबैफेरदों? हाबाखै, गोसोआव गैया, नोङो हाबनाय रेकर्ड गैया। जों नोंसोरबायदि लाक्जारियास खालामनो हानाय जोंहा मोनसे सुजुग सुबिदाबो मोनाखै। जोंफोरनि न'फोरखौ नाय, हानि इन्जुर। जोंनि न'खौ नाय, जों हानि इन्जुर न'आव थायो जों।
जों नोंसोरबायदि लाक्जारिस नङा आं बे भिडिअखौ खालामनो गोसो गैयामोन दाखालिनो लास्ट बायदि खालामनो सानदोंमोन आं बेखौल' बुंगोन प्रकाश नोंथाङा जुदि आंनि खोथाखौ बुंनोब्ला बुंनायनि सिगां आंनि एक्स एनडिबि सोद्रोमाफोर दं आरो एक्स एनडिबिनि जाखिनि दुखु खस्थ' खालामनानै बै समाव ओंखाम संनानै जाहोनानै बुजानाय न'खरफोर बिसोरनाव हाबहैथां जायफ्रा एनडिबिनि नामाव बुजानाय जायफ्रा दिनै बिमा बिफाफ्रा आइजो माहारिया दिनै रेप खालामजादों दुखु खस्थ'खौ बिसोरनाव रासिन मोनगोन दिनै एनडिबिया दिनै मा होफैनो हादों बुरबक दिनै नैबे खुंथायाव थानायफ्रा मा होफैनो हादों बर' रायजो राजानो मा होनो हादों गोजोन गोरोबथा येस आं मानिदों दिनै जोंनि जायगायाव मोनथाम बुस्थुआ गोमादों किडनेपिं मार्डार ओमफ्राय फेक एनकाउन्टार किडनेपिं बिनि उनाव एक्सटर्सन बे मोनथाम बुस्थुआ गैया जानानै दं आं मोजां मोनदों बेखौ मोजां मोनदों आंबो लुबैया एक्सटर्सन जाथों किडनेपिं जाथों बा फेक एनकाउन्टार जाथों आं बेखौ लुबैया आंबो लुबैग्रा मानसि नङा खारन जों बेफोरबायदि हाथियारजों गेलेबोनाय मानसि 22 बोसोरजों हाग्रायाव थाबोनानै खस्थ' मोनबोनाय मानसि जोङो ओइथ अन्थावजों आंजों जोङो मेघालयआव जेब्ला गोजां बोथोर लारुंबायाव हाजो थिल्लायाव ओइच एन एल सि आफादफोरजों जोङो थाफानाय समाव जों मा मोनदों कम्बल गांसेजों जोङो मोनबावाखै हाग्राखौ जों अमाफोरबायदि मोदोमाव फिनानै लानो गोनां जादों बाथाबनानै उन्दुनो गोनां जादों 300टा 350टा गुलि मोनथिबाय मेगजिन गंथामाव बरथिकनो 30टा गुलि दंबावो बिनि अनगायै एक्सट्रायैनो 350टा जों लाबावदों AK-56 जों फिखुङाव बानानै गावनि जानाय लानाय थानाय गासैखौबो हाजोजों मानखोनो गोनां जादों नोंथाङा आं बेखौल' बुंगोन क'क्राझाराव मोनसे हाजो दङ जेब्ला बैसागु जाय समाव बे हाजोआव नोङो खनसे गोजौआव थफ्ला लानानै मानखो आरो ओंखारख्लाय खुननैल' खालाम खनसे मानखोबाय ओमफ्राय ओंखारख्लायबाय आरो खनसे मानखोबाव अब्लानो नोंनि हारिनि बाथ्रा बुंनो रोंनाया साननाया फैगोन मिथिबाय आं बेखौल' बुंगोन दिनै बै गथ'आ दिनै BPFनि समाव हमजादों नंगौ आं मानिदों BPFनि समावनो बियो हमजानानै आरोबाव खारफिननाय जेलाव जादों जेल जानानै आरो आफादाव हाबफिनदों नों बायदि जाम्बाफोरबायदि न' सिङाव थानाय फेदेर बुंग्रा मानसि नोङा बे प्रानजित बसुमतारी बिथाङा मिथिबाय बे प्रानजितआ दिनै सोरनि थाखाय फाग्ला जादों दिनै इउजि ब्रह्मआ मा होनदोंमोन बिनि खोथाखौ एसे सिन्था खालाम इउजि ब्रह्मआ बुंदों आबसुखौ फोथायनानै जोंखौ फोथायनानै रन्जन दैमारिया मेगन मिसिबनानै सागानखौ होदों होननानै बुंदों थिग আছে होदों दिनै मानो बे प्रानजित बसुमतारीखौ दिनै मानो दिनैनि बे खुंथायाव थाग्राफ्रा आं गासिबो UPPLखौ होनाखै दै गासिबो UPPLखौ होनाखै गासिबो UPPLनि गेजेराव गोबां मानसियानो मोजां दं खिन्थु नैबे बुरबक प्रकाश बायदि अबुजन अज्ञान जायफ्रा दिनै सेक्रिफाइस खालामनाय बेफोरबायदिनि फारसे अननाय गैयि मानसिनिखौ जोलैनि हांगार होननानै बुङो मिथिबाय NDFBल' नङा BLTफ्राबो दिनै सेक्रिफाइस BLTफोरल' नङा जायफ्रा आबसु मुभमेन्टआव दुखु खस्थ' खालामनाय बेफोरनि प्रति नों सिन्था खालामाखै आबसुफ्रा दिनै राजा लामायाव माबोरै राजा लामा गाथिदोंमोन बेफोरनि फारसे नों जेबो मिथिया नोङो आनखि नोङो क'क्राझार बायदियाव उखुइ हाबनानै थादोंमोन नों बावहायबो थाफिननाय रेकर्ड गैया नैबे अफ्रिया बेफोरखौबो बाहागो लादों सानसेब्लाबो बाहागो लादों मिथिबाय आं सोरनि थाखाय मा खालामाखै दाबो थांनाय 29 तारिखआव बे मासनि 29 तारिखआव आबसुआ राजा लामा गाथेनायनि 2 घन्टा ना 3 घन्टा बिदिनि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय माबा मोनसे जाहोननि थाखाय बिथांमोना पस्टपन खालामफिनदों मिथिबाय दिनै बे मानसिया दिनै नोंसोरो दिनै खुंथायाव दङ खुंथायाव थानाय हिसाबै नोंसोर दिनै बुंजानांगोन खोनासंनांगोन खारन बे जाथाया बे BPFनि थानाय समाव फाग्ला जायाखैमोन खिन्थु नैबे दा नोंसोरनि खुंथायाव थानायाव फाग्ला जादों खारन नोंसोर बेखौ बुंजानो गोनां जागोन मिथिबाय खोनासंनांगोन नोंसोरो खुदै मन'नांगोन नोंसोरो मिथिबाय BPFनि थानाय समावबो जायोबा जों बुंगोन बेखौ मिथिबाय नों बायदि जोङो माबा नङा सोरखौबा माबा मोनसे बुंनाय बा नों बेखौल' खालाम आं बेखिनिल' बाथ्रा बुंगोन आं दिनैनो नोंनि सायाव भिडिअ खालामनाया लास्ट प्रकाश मिथिबाय आरो नोंजों आंहा सोमोन्दोबो गैया नोंनि चेनेलखौ आं नायनांगौ दरखारबो गैया नोंनि फन नाम्बारखौ आंनो नाङा आं लाया नों बायदिजों रायज्लायनो मोनाब्लाबो आंहा जेबो खथि गैया नोंथ' बुंनो थाङोबा आसि माबानि खानाय दोंसेनिबो दाम गैयि मैल्य गैयि थ'
थ' लोगोफोर आं गोबां गोलाव खोथा बुंबाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि